खुलुमबाय बदलन बुलि स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बदलन बुलि नायबाय थानो थाखाय नोंथांमोनखौ साबायखर मुलुगनाङै कर'ना भाइरास जानाय लोगो लोगोनो भारत हादराव गोबां रांखावरि बिथिङाव दुर्बल जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बे समाव गोबां आबादारिफोरानो गावनि दिहुनजानाय फसलखौ हाथायाव लांनानै फाननो हायाखै जायनि थाखाय गोबां आबादारिफोरानो रांखावरि बिथिङाव लोरबां जानायखौ नुनो मोनदों बे दुखुनि समाव भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा पीएम किसान थामिनो प्रधानमन्त्री किसान सम्मान निधिनि गेजेरजों 19,000 कोटी रांखौ 9.5 कोटी आबादारिफोरनि एकाउन्टआव सोना होगोन होननानै बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बुंदोंमोन एसे सिगां बिथाङा 9.5 कोटी आबादारिफोरनि एकाउन्टआव बिथाङा 2,000 कोटी रां सोनानै होबाय मख'जाथाव बे पीएम किसान थामिनो प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि बे स्किमखौ 2019 इं मायथाइयाव जागायदोंमोन आरो बे जागायनानै बिथाङा दिनैसिम 80 इनस्टलमेन्टखौ बिथाङा होबाय बदल मुलुगनि खौरांगिरि बिथां रिलिउस बसुमतारिया आबादारिफोरनाव सोंगाब सोंनायाव आबादारिफोरा बे इनस्टलमेन्ट थामहिनबा पीएम किसाननि जोहै फैसा हाबनायखौ बिथांमोना गोजोननाय फोरमायदों लोगोसेनो भारत हादरनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिखौ बिथांमोना साबायखर बावदों बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोजोननायखौ हरग्रोबाय बे समाव आंनावहाय बे इन्टारभिउखौ लाफैनायनि थाखाय आंनि मुङा मुस्रि मनिथन इस्लारि मैयानि दिनाव जि पीएम किसाननि पेमेन्टखौ होनाय नुदों आरो आङो नायबाय आंनि मबाइलावबो मेसेज फैबाय 2,000 हाबबाय बिनि थाखायनो आङो गिबियावनो जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ आङो हामबाय होयो आरो आङो आसा खालामो बे 2,000आनो जोंनि गैयि न'खर मावना जाग्राफोरनि थाखाय हेफाजाब होगोन आरो होयो मानो होनोब्ला थांनाय सिगांनिफ्रायनो आंनाव बे 2,000 कोटी हाबगासिनो दङ आरो दासिमाव 6 बारसो हाबनाय जाबाय आरो 6 बारसो हाबनाय जाबाय आंनि अनुमानाव बेफोरबायदि खामानिखौ इयुनहालागै माबायदि जाजानो लुबैयो बेफोरबायदि खामानिखौ आरो इयुनाव आसा खालामदों जोंनि प्राइम मिनिस्टारनिसिम गैयै न'खर आबाद मावना जाग्राफोरनि लागै बियो साबसिनाव साबसिन बियो आसनि लागोन आरो गैयैफोरनि थाखाय मावलांगोन आं मिजिंथियो आरो जेन' बे 2,000 कोटी हाबो बेनिफ्राय आरो साबसिनै सुबिदा दङब्ला बिथाङा मावना होगोन बेखौ बिथांनिसिम फोथायनाय थाबाय हेमन्त बसुमतारी आं आबादारि आं मैया मदिनिफ्राय 2,000 मोनदों दासिमाव बेसेबां मोनखो सिगांनिफ्राय आङो मथा मथि 8 बार जाबाय 8 बारसो जाबाय दा बे मैयासो थाखा जे 2,000 हाबदों बे नैबे कर'ना भाइरास बोथोराव माबायदि खामानि होगोन बियो माने बेखौ एसे माबा सौदा खालायनांगौ मानांगौ जेनेबा क्रस खालायनो मानो बिराद उसुबिदा जादों बेनि थाखाय बख'नाय मोनदों इयुनाव नों माबा मोनसे बिनिफ्राय साबसिन जाजानो लुबैयो नामा औ आंनि मैयाहाय एकाउन्टआवहाय 2,000 थाखा हाबदों पीएम किसाननि योजनानिफ्राय दा बेसेबांसिम हाबखो सिगांनिफ्राय हाबबोदों बेखौ आं टटाल खिथानो हानाय नंला खिन्थु अनुमान आङो गासै लानानैहाय 6-7-8 हाजारसिम हाबबाय जानांगौ दा आं बेखौनो आसा खालामदों बे 2,000ल' नङा आरोखि बे 2,000जोंहाय माबा जानो हाया एसे आसा खालामबावदों एसे बारा होगोन बा मोनगोन होननानैहाय आरो भबिष्यतआवहाय जिहेतु बे आंनि आसाया पुर्ण जानाय बादि दा बे 2,000 थाखाया नैबे कर'ना भाइरासनि बोथोराव माबायदि हेफाजाब होदों औ बे आंनि आखायाव थाखा गैयामोन खिन्थु बे कर'ना भाइरासनि माबायावहाय ओरैबो थांनो हाया ओरैबो थांनो हाया गारि भारा फैसाबो बारा बिनि गुनैनो आङो अभाब जानानै दङमोन दा बे 2,000 थाखाजों आङो एसे आं सहाय मोननाय जाबाय बिनि थाखाय आङो गोजोननाय मोनबाय बेनो आंनि मुङा बिजय आङो सासे आबादारि आंनाव मैया मदिनि फैसा हाबदों 2,000 दासिमाव बेसेबां हाबखो हाबजेननायनिफ्राय 8,000 जाबाय 8,000सो जाबाय बे फैसाया दा 2,000 जे मैया हाबदों बे दा बर्थमानाव बे कर'ना भाइरासनि बोथोराव माबायदि खामानि होगोन दा बर्थमान बे कर'नानि बोथोराव आंनो बिराद मोजाङै मदद होगोन बे आबादारि मानसिनि थाखाय दा बे आंनो गोबाङै मदद होनाय जागोन इयुनाव बिनि बांसिन मोनजानो लुबैयोना उनाव आङो बिनि बांसिन मोनजानो लुबैयो गावरा
आंनि नामा जाहैबाय रेजेन इस्लारि मैया किसाननि 2000 करि हाबदों दासिमाव बेसेबां हाबखो बिदिनो दासिमाव ओरैनो खनथामसो हाबबाय बादि मोनबाय बादि आङो खेबथामसोल' मोनदों बायदि औ ओमफ्राय बे लकडाउन बोथोराव दे फैसाया हाबबाय 2000 बेयो माबायदि दा खामानि होदों बे मुहूर्त बोथोराव एसे मोजाङानो होदों खामानिखौ